बबेफोराव बुंदों जिसुआ स्रोद फैनानै नोंखौ लांगोन 1 करिन्थनि 15नि 51 52 खौ नाय आङो नोंसोरनो हुकुमा जानायखौ रायथियो जोङो बयबो थैनाय नङा नाथाय जेब्ला जोबनायनि फेंफा सुगोन लास्ट ट्राम्पेट जोबनायनि फेंफा सुगोन सोर फेंफा सुगोन आर्क नुजाजेनाव खयथा फेंफा दं 7टा 1 2 3 4 5 6 6आ जोब्बाय गासैयावबो बिपद के बिपद ना फेंफा सुनाय महर खुलिनाय ओमफ्राय आरो दंबावो 21टा ना जोबनायनि फेंफा सुगोन पावला बै 7 नाम्बार फेंफाखौ बुंदों दे बेयाव आरो नुजाजेननायनि 7टा फेंफायाव मा लिरनाय दं बे दहाय 2 पेटरनि 316 गोदान नख्रां जागोन होननाया बिसो दं नख्रां होनाखै किन्तु गासैबो संसारनि शक्तिखौ जिसुनो होजोबनाय जागोन गोदान बेनो सालायनो होगोन शासननि थाखाय बे 1000 बोसोर शासनखौ आदमनि आद्रा आदमा पापाव गोग्लैयामोनब्ला बेबायदि जागौमोन बेखौ जिसुखौ सेकेन्ड आदम होनदोंना सानसेजों जोबोद जों बयबो मोख्रेब गासैयावनो सोलायजोबगोन ओरै सेकेन्ड नेनो सेकेन्डआवनो गासैबो सोलायगोन मा रोखोम सोलायगोन जोङो बेयावहाय गोजौआवहाय लोगो हमहैगोन आरो गोथैफोरा सिखांफिनगोन आरो थैबावनाय नङा आरो जोङो सोलायजागोन जोङो सोलायगोन मारै सोलायगोन जोंनि हानि मोदोमा जायफ्रा बे जिसुनि फैनाय टाइम रेपचारनि टाइम रेपचारा जागोन नो डाउट बे टाइमाव हानि मोदोमा जिउनि मोदोमाव सोलायगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो जायफ्रा थैदों बिसोर सिखांगोन बेखौ मोननै भागाव खालामना बुङो मा रेपचार जाखोमागोनथ' नङा बेयाव जोबनाय फेंफा सुब्ला होननानैसो बुंदों लास्ट ट्राम्पेट बे फेंफा सुगोन मा जों खोनानाय नङा गासिबो हान्थुफ्रा बेखौ फरायजोबगोन बाइबेलनि खोथा जेब्ला फेंफा सुगोन जों बयबो खोनागोन फेंफाखौ आरो बे समाव मा पजिसन थानांगौ बेखौ फोरोंनो दंबावोसो आं बांद्राय गोलावखौ बुंनो थ' बोरै सिक्रेट जानांगौ जाखो लांखोमानाय बोरै जानांगौ जाखो फेंफा सुबाय सिगनेल होखाबाय लांजोबखासिगोन खिन्थु बोरै नोंखौ स्रांनि इसोरा दोनखोमानानै मावा बेयाव माखासे उदाहरनसो होदों एक टेसलिनिकियानि 5:1-6 बेयावबो मोनसे सिखाव बादि बाथ्राखौ बुंदों दे 5:8 फोरबोनि फैगोन दिननि थाखाय थामथिम जानाय एक टेसलिनिकिया 5:1-6 बेयाव फरायनि बाहायफोर बे घटनाफ्रा माब्ला जागोन माबे घटनाखौ बुंदों बै नुजाजानायनि 21टा महाक्लेश बिपदनि बाथ्राखौ बेयाव बुंदों बे घटनाफ्रा सैनांनाय महाक्लेश बे घटनाफ्रा बिनि समफोर आरो बोथोरफोरनि थाखाय जोङो नोंसोरनो लिरहरनांलिया नोंसोर मिथिखागौ अलरेडि मानोना नोंसोर गावसोरनो मोजाङै मिथिगौ फोरबोनि दिना हराव सिखाव फैनाय बादि फैगोन होननानै आरो बेयावबो बुंबावदों सिखाव बादि फैगोन मानसिफ्रा जेब्ला गोजोननाय आरो गिनाङा होनगोन अब्लानो फोजोबजानाया मोदोमाव थानाय हिन्जावनि सायाव आइखां बायखां सानाया सौफैनाय बादि नुवा नुस्लाबा बिसोरनि सायाव सौफैगोन आरो बिसोरो खारग'थारनाय नङा जेरै सासे हिन्जावनि मोदोमाव आइखां बायखां बे समाव मोनथियो डाक्टारनाव लांनांसिगोन नैबेफोरबायदि सिनखौ नुयोब्ला नोंसोर मोनथिदो होनना बुंनाय नाथाय बाहायफोर बे दिना सिखाव बादि नोंसोरखौ हमनांजासे नोंसोरनो खोमसियाव थाया बे दिना जिसुनि दिना सिखाव बादि खुनु डेट फिक्स गैयैखाय जेराव जोङो बे डेटखौ मोनथियाखाय जोङो सानोबा जेबो गिनाङा जोंथ' जादों लोंदों आरामसे आजादिसे जोङो मन मर्जि थागासिनो खिन्थु बे दिनाव फैगोन जोङो जुदि बाइबेलनि मोनफा मोनफा जुदि जोङो रिसार्च खालामनानै नायलांबाय थायाब्ला बबेनिफ्राय मा जाबोनो हमदों जि बाइबेलनि बाथ्राफ्रा गोरोबलांगासिनो दङ
आरो माबायदि फैबावनांगौ दं बेफोरखौ जोङो बाइबेलखौ फरायबा जों आन्दाज मोननाय नङा दि गोबां गोथार मानसिफ्रानो सैताननि नाम्बारखौ लागोन 666 बेखौ आङो मानोना नोंसोर बयबो स्रांनि आरो सानावनि फिसाफोर जों स्रांनि फिसाफोर बे खोथाया मारै जालायखो जिसुआ जिहेतु स्रां जों स्रांनि नोंसोरो सिरि मोननानै था फैबोलिया मा बे सासे ख्रिस्टान गोदान बादि जोङो 7 दिन 7 राथि नायनानै थाबाय थानांगौ नामा बेखौ बुङाखै जिसुआ जेरै स्रांनि जोंबो स्रांनि फिसा जानायखाय जिसुआ जेखौ थिनदों जिसुआ जेरैबायदि मावदों जेरैबायदि गावनि केरेक्टार जोंखौ बेबायदि सारभाइभ खालामथिनदों बेबायदि जिसु बायदि जोंखौ जानो थिनदों फिलिप 2:5-9 बेयाव फरायोब्ला बियो गावनो स्वयं इसोर आरो ओरैबायदि नोरोम जों जिसु बायदि जानांगौ बेखौसो होनदों जोङो हरनि एबा खोमसिनि फिसाफोर नङा जोङो हरनि एबा खोमसिनि फिसाफोरबा खोमसिया जेखौ मावो जों बेखौ मावगौमोन दा जाकबनि बेलायाव दं नोंसोरो संसारजों गोरोबफानाया इसोरजों बिसारबो जानाय जोङो गोबां खेत्रआव गोरोबफानो गोसो जायोना संसारा जेखौ मावो बिसोर बिदि मावदों बेनिखायनो जोङो गुबुनफोर बादि दा उन्दुलां जोङो सिरि मोननानै गैयालाबा थानि फेनाया मा बेलाय जौ लोंनानै फैनाय ड्राग्स जानानै फैनाय ना मा फेनायखौ बुंदों गोथारफ्राबो फेनानै थायो दे माबायदि फेयो गोबां गाज्रि खामानि मावनायजों फेनाय जायो भंग खालामो बाइबेलनि बोसोनखौ गिर्जायाव होनाय दानखौ जानानै फेयो दान बायना जाग्रा नङा बेबायदि मावनायजों फेनाय बे फेनायखौसो होनदों बै आरो गोबां फेग्रा दं फेनाय उदाहरन दङ थ' बे सिगांनियाव आं थांला थ' जोंनि गोथारफ्राबो इसोरनि नोजोराव जाया गोथार बिसोरबो 666 लागोन बाइबेला खिन्थादों बाइबेलाव जों नायनि मारै लागोन नुजाजानाय 13 अध्याय 16 नायनि 13 अध्याय 16 नायनि हा आरो बियो बयखौबो उन्दैफोरखौबो गेदेरफोरखौबो बियो माने सोर एन्टिक्राइस्टआ सोर मोनसे संसाराव सिस्टेम लाबोगोन ओरैबायदि सिस्टेम जाय सिस्टेमखौ नोङो लायाबा बायनोबो हाया फाननोबो हाया माब्रै आगदा आखायाव खाफालाव नाय फरायजोबनि हा गोनां गेदेरफोरखौबो हावरियाफोरखौबो गहोजानायफोरखौबो लेनफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो हांखो बुजानाय बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सानथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बायनो नङाब्ला फाननो हायै बायदि बे नाम्बारखौ लायाबा गावबो सेल खालामनो हाया आं बेखौ लास्टआव खिथाहैगोन बेयावनो आखल गोनांखौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनायनि आरो बिनि सानथुमनाया 1466 फरायलांनायाव 16निफ्राय बहाथो बेयाव गोथारफोरखौ लिरनाय थाखा गैला दा जों बाइबेलखौ बेबायदिनो फरायो खिथागासिनो जाय खिथाग्रा जाय फरायग्रा बेबो 666 लाहैगोन बेयाव माना ओरैबायदि उन्दैफोरखौबो गेदेरफोरखौ गोनां गेदेरफोरखौबो हावरियाफोरखौबो गहोजानायफोरखौबो लेनफोरखौबो गहोजानाय सोरबा ओंखारबाय दा गहोजानाय एखेबारे सेलेक्टेड इउ आर सेलेक्टेड इसोरनि नोजोराव नों सासे सोरगोरायजों हाबहैखाथारगोन इसोरनि नोजोराव सेलेक्टेड थाखा लेंआ मा बिलाय नाजारे जिसुनि मुङै खारबाय खिन्थु 666खौनो फोथाया माबादि 666 जिसुनि नामै गोबां बुखारगासिनो बियो गिदिर हाबा मावगासिनो बेबो ब्रा लाहोजादों आरो सैताननि नाम्बारखौ जाय लादों बेथ' इसोरनि रायजोआव नो एन्ट्रि जोबनो मा होनगोन जिसुआलाय दुस्थ'फोर आंनिफ्राय गोजान जा नोंनि मुङै जों भुटफोर होखारबाय कुइसना होनोसै दा बाइबेलावनो दंजोबो आरो बायदिसिना लेबि बिजाबाव थाथु लानायानो जुदि पापब्ला बे नोङो स्किननि सिङाव मोनसे जुदि मेचिन लायोब्ला आरो बे मेचिनासो जुदि हेक खालामोब्ला मा बुंदों मेन आर हेकेबल एनिमेल
जुनारसो जाबाय हेक खालामजानाय जुनारसो जाबायनो मानसिया हेक खालामजानाय जुनारसो जाबाय सुइडेन डेनमार्क डिजिटेल आइडिनि थाखाय बिराद आन्दलन जागासिनो कारन एमप्लयिफोरखौ होजेनबाय जोंनि इन्डियायावथ' बे लाइना फैगासिनो दं मारै जागोन प्रमाणखौ नायखाबाय इन्डियायाव जेब्ला नटखौ सोलायो गोजाम नटखौ गोदान नट फैसान्दि जों माबायदि सार्भे खालामदों खस्थ' जादों ना खुस्रा मोना गोजाम नटआबो सोलिया नटखौ सेस खालामगोन केशलेस ससाइटि गुगल पे फन पे जाजोब्बाय दा गासिबो नोंनि डकुमेन्ट्सखौ मोनसे कार्डआव बानायगोन डिजिटेल कार्ड बानायगोन बे डिजिटेलखौ लास्ट पर्यन्त आरायबायदि सिट बानायगोन बियो माइरंजों समान बेखौ आधार खान्थियाव होगोन नोङो बे गिर्जायाव जे दान होयोना बिनिबो रिजन नांगौ दान होनायखौ फोजोबगोन कारन ख्रिस्टानफ्रा 110 होनायजों बिराद डेभेलप खालामो वर्ल्डखौ दा सलायो कन्ट्रल खालामो बिसोर नङाब्ला जेबो दरखारानो गैया सैताना जेब्लायबो मानसिखौ काउन्ट खालामबाय थायो हिसाब लाबाय थायो गोजौ दुर्ग लुनायाव गासिबो मोनसे राव रायग्रामोन ना एकदम सोरगोसिम लुनांसै होननानै सेरखाय बेरखाय खालामदों इसोरा सेरखाय बेरखाय गुबुन गुबुन राव सोमजिहोदों बेनिफ्राय फैयै फैयै सैताना मा खालामो जेब्लायबो मानसिया सोर मा जादों लोंदों मानसिया बेखौ हिसाब लाबाय थायो जिसुआ जेब्ला जन्म जादों अब्लानो बिसोर मा थांदोंमोन जिसुनि बिमा बिफाया नाम लिरजानोसो थांदोंमोन नाम लिरजानो बेयाव मा रहस्य दं जों मालाबाबो सिन्ताखौ खालामा थ' सैताना हिसाब लाबाय थायो जोंनाव गासिबो पृथिबियाव साबसे पपुलेसन दं हिसाब दंजोबो बिसिनाव आरो गासैनिबो डिएनएखौ कालेक्ट खालामगासिनो दङ मानो नांगौ बेनो डिएनएखौ जोंथ' इसोरनिसो फिसा आङो खय थाखा दिहुनो खय थाखा बाहायो आंनि गोसो मानो लिमिट दोनो बिसिमाव बेंकफ्राव थ' बे पृथिबिया सासन खालामनो नागिरदों कन्ट्रल खालामनो नागिरदों केशलेस ससाइटि मोनसे टाइमाव फैगोन बे केशलेस ससाइटिया 2030 नि सिगां जाथारनांगौ गुगलाव सेरना नाय इउथफ्रा दि ग्रेट रिसेट व्हाट इज ग्रेट रिसेट सेरदो बाय बे 2020 आव लन्च जादों दै 5 बोसोर थांबाय हायाखै बिसोरो कारन जोंनियाव एखेबारे बिराद दिगदार 2030 बारनो मोननाय नङा आरो मानसिजों इन्टारनेटजों कानेक्सन खालामगोन मानसिजों इन्टारनेटजों कानेक्सन जेब्ला खालामो एन्ड्रइड मबाइला खतम सेस बेंकफ्राव साख्रियावलाबो थानाय कारन नोङो बेयाव चिप सोआबा ब्रेनाव सोआब्ला नोङो बोरै बेंकिं खालामनो ट्रेनजेक्सन बोरै खालामनो इलन मास्कआथ' दिहुनखाबायना निउरलि इमप्लान्टबो खालामजेनबाय थ' जोंनि माखासे इसोर फोथायारिफ्रा फोथाया जानला मोनला बुंनाय रिसार्च खालाम मोनो बेनिखायनो बेयावहाय नुजा एडभान्स प्रफेसि 2000 बोसोर सिगां जहननो इसोरा नुजा होखादों जे गहोजानाय आरो लेंफोरखौ ब्रा आखान्थियाव लाहोथाबगोन माथाइनि 24 नि 13 निफ्राय ओरैहाय फरायोब्ला मोनोना जाया जोबनायसिम गसंथागोन बिसोर बासायजागोन आरो मोनसे खोथा सोरबा महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन होनग्राफ्रा फोरोंग्राफ्रा बुङो मा नैबे 666 खौ जों मोननाय नङाबो होनग्रा मोननाय नङाबो बे लिंकआ बबेनिफ्राय फैखो माथाइनि 24 नि 13 मानो बुंखो जे जोबनायसिम गसंथाग्राया बासायजागोन जोबनायनि 7 बोसोर सिगां नामा सैताननोथ' 7 बोसोर जोबनायनि एसे सिगां नोंसोरखौ आं लांफैगोन बिदि होनदों नामा खिन्थु मोनसे खोथाखौ बुंदों जिसुआ जे बे गावनि सायख'जानाय फिसाफोरनि थाखाय माखासे समखौ गुसुं खालामगोन इसोरा जुदि खालामामोनब्ला सोरगो रायजोआव सासेबो मोनलांनाय नङामोन इसोरा बे भबिष्यतबाणीखौबो होदों सानसेबो मोनलांखायामोन जायो बेनिखायनो बे भबिष्यतबाणीखौ जिसुआ बुंदों बेनिखायनो महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन होनोब्ला जों बे थगायनायाव थायो गावखौनो थगायनानै लानाय बाइबेला जे बिसयखौ सापर्ट खालामाखै जेखौ बुङाखै जेराव थौबानो गैया आरो जोबनायसिम
होननानै बुङोब्ला एभिडेन्स दं आरो जिसुआनो माथाइनि 28-19-20 बुंखादोंना नोंसोरो बाप्तिस्मा होयै होयै आंनि सोलोंग्राफोर बानाय आङो संसार जोबनायसिम नोंसोरजों लोगोसे दं संसार जोबनायनि 7 बोसोर सिगांसिम दं होनदों नामा बिदिथ' होनाखै अब्ला महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन होनोब्ला बे खोथाखौ बुंनांगोन माथाइनि 28नि 19-20 जिसुआ बुंदों जे संसार जोबनायनि 7 बोसोर सिगांसिम आं नोंसोरजों लोगोसे दं बेबायदि फोरोंनांगोन जिसुआ ओरैबायदि बुङो बिसोरो ओमफ्राय बाइबेलनि बुजिफोराव बुजिस'नो हाजोबा बुजिस'नो हाया जे बुस्थुआ बाइबेलनिफ्राय रेफारेन्स गैया एभिडेन्स गैया बेखौथ' बुंनो नाङा बाइबेलनिफ्राय जों बिन्दु मोनसेबो सोदेरनो हाया दिहुननोबो हाया आङो बांद्राय गोलाव बुंबाय गथाय दरजा हमनानै खोनासंनायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो हामबाय होनदों जोबनायाव जोङो बेखौनो बुंनांसिगोन जोङो जे थाम थिम जानानै थानि जाहाथे बे सिखावबादि फैनायाव जोङो जाहाथे सिरि मोननाय अबस्थायाव जाहाथे जोंखौ मोनफैयो आरो जोङो जाहाथे फेयालाबा थानाय अबस्थायाव जाहाथे मोनफैयो बिनि थाखाय जोङो प्रिपेयार जानि हामबायसै दरजा हमनानै खोनासंनायनि थाखाय बेखिनिखौनो आं बुंबाय इसोरा गावनि बाथ्रानि सायाव बोर होथों नाथाय जेसेबांनो आमेन